सुन रे बिलाय आयु आय साजोब्बायसो साला आय फैलाबायगोन ना रावथिंबो गिलु बालुनो मामोन रा बिलाय आयु साला खान्थालसो नोंखौनो गारनायाव गेलां बेटा जानानैसो गारगोन आं र' माथो गोमोनथारलाय माथो गोमोन जाखागोन र' सासेखौ नायफिनलां बिनांगौथाय बोरो ओइ मोनसोरादा ओइ मोनसोरादा ओरैबाय बबाव थांखोब्रा बेलाय बुरबगा फै खान्थालसोमोनलै खान्थालसो ओरै फै मा बुस्थुमोनलै बेयो मा बुस्थु खान्थालसो होनांगौ बेखौ जानांगौ दिनैनो होख्लायखानांगौ होनांगौ हाफुनसै हाफुदो उदै बुंखासिगोनलै सोर बांसिन जायो बादि दै होनांगौ दा ओंखाम जालायाबाबो जासिगोनलै दिनै दे बोखावफैफादोब्रा एसे बोखावफैफादो दे हाफुग्रो दे होफादो नोंबो हारसिं हागोन ना मिसालै बेखौ लागाव हो ओइ होनि दे हमनि माथो मा सिस्टेमनि खान्थालब्रा बेलाय फाना फिलै साखिनायनोसैलै फार्स्ट टाइम मोनजासिगोनलै आंबो बेनो साखिनायनोसै आसोलफ्रा बाबा एथ'बां गाज्रि नोंसोरो गावसोरल' जाखुमालायदों लेंहरलायथाराखै आयु नोंसोरखौलाय आं फैगोन ना बोरै मिन्थिनांगौ दे लाबदांजों खोन्थाहरनांगौमोन ना नोङो लाबदांजों औ थै आखल गाज्रि मा हगारलायखो बे मा बुस्थु बेलाय बे बे जोंहानि बारि खनायाव फान्थावसो हैद नालै बेखौ जानो होजोबनांगौ दै आच्छा बुन्दुफोर नोंसोरलाय अबाव थांनो नागिरदोंमोन लकडाउनाव बेखार जाथारबायलै बोरसिलायनो नादां बैथिंजाय बुन्दुफोर लायदो दे होमबा बुन्दुफोर थांदो नों जागोन दे ओरैनो बाल दाख्लैनिखौ फिसा फाद्रायसो खिनो ओंखारना हासुनो ओंखारनाय दाख्लैनिखौ
माथो मैगङानो एसेबो गैथारलाब्रा मा जाबावनो दिंखियासो खानो थांसैलां परदेसी मेरे यारा हमको ना भुलाना जेसना ब्रा खनसिलां बेलेगखौ बायलें बायलें थाबायनाय आंनि सना हाब मा खाखोब्रा सबदाङालाय नै माथो गालासोलाय नैलै लकडाउन एखेबारे ओंख्रिफ्रानो जारला जानानै दंथारदों ओंखायनो एसे दिंखिया नागिरफैलाबाय ओइ आंबो दासो थास'फोर नागिरना गारबोदों बा गावल' हारसिं नागिरोब्रा आंखौ लेंहरलायथारा है दुखु मोननाङालै बेफोरखौ दे मालाबा लोगो लाबानो जाबाय माखौ दुखु मोनलाबायनो दे आं बैयाव थास' बिबारजों जानो मैथा खाना लानो फैनो दे जागोन दे थाल्ला फान्थाव बिफांनि फिथाइयाव लेवार बागोनलै माथो जाबायब्रा थांनोसैलां आंबो जाखानोसैलां नै माथो सुनैखौसो खेवग्रोदों नोरैसो खुवा साला जाबायलै मोनबाय मैगङा गाबोननि थाखायसो अबाव मोनो जारला जाथारनोसैलाय लकडाउनाबो माला बायगोन नायो हाथारलाला मा जाबावनोसै बानलु संख्रियाबो दंना गैयालाय जारला माथो बानलु थाइसेल'थारलै सर भगबान नै पियासाबो थरसेल' दखानाव खारलाङोबा खि जाबावगोन थांनांसिगोन जानाय नङा नङाबा दाखुरा माखौ जानोलै जारला जाथारनोसै ओंखारनोसैलां दा फुंखिनिबा जारला जाथारगोन मा गैया सानना लाखाजोबनोसैलां बानलु गैया पियास गैया आरो संख्रिबो गैबावासो आरो मा गैयामोनथाय बावलायलांबायसो मामोनथाय हालदै गैया बानलु गैया संख्रि गैया आरो पियास गरसेबो गैयानो मा जाबावगोन बे लकडाउनाबो माला बायबावगोन जारला जाथारनोसै